रंजाखांदों ro lantur nanga जोंहा जारौआ ओरैबायदि जायगानि बे हाजो खर'आ बै माबा दै मोनै जायगानिसो माने बिराद खस्थ'यै जानाङो दै रोगानानै जोंनावसो एभेलेबल मोनो बेखौ माने बिराद खस्थ'यैसो दै रोगायै जाहैदों दा आङो बांद्राय खस्थ'खौ नुनानै 200 रां बान्था होनो नागिरदों आरो अमृत फंबाय 50 रां बे बान्थाखौ आङो जारौनो होनो सानदों बेखिनियाव आङो खावलायहरदों मान गोनां दैफुंखा ब्रह्म बिथांखौ आङो होनो थाखाय खावलायबाय बे बान्थाखौ जोंहा आरो आब' मिराया 100 रां होबावदों आरो दंबावो नै एभेलेबलथार सोरनि जोंहा बाजै रुखला 100 रां गासै 450 रां एसे खस्थ'आ रेजें जाथोंसै बे बान्थाखौ आं मानगोनां दैफुंगा खुंगुर ब्रह्मखौ हरनो थाखाय खावलायबाय
Amma Bromo. Nepali na बर' जाखोथाय मानसिया? Oke. बर'ना नेपालि? Corona Nepali. बावबायसो नामा?